โอ้เฮลโลบุ้งहेल' माने खारसनहैनो टाइम जाबाय जोंफोरहा माला थांनो नागिरदों गथ'आनो मास मोननै मानि जालायलांबाय थांगोन होननानै माथो दाबो थांनोनो जायाखै थुदो थांसै थु गाबोननो गाबोन थांनो हानाय नङालै सना अब्लालाय माला थांगोन जगार खालायग्रोना लानि र' मा जगार खालायनो मा दाबो जगार खालायखायाखै नामा माने खावसे खालामबाय खावसे खालायाखै माने आधा साननैनि उनाव खिन्थु थांथारसिगोन दे आङो बे थाख्ला बोरायजों थाबाय थानो हालाहाय बालनि दे सना थांथारगोन साननैनि उनावनो थांगोन दे फैसाफोरा नोंनि आखायावनो दंजोबोबा दङ 20,000 दङ ओमफ्राय नोङो नोंसा गयस्रि आयं ना मा बिनिफ्राय लायला नामा फैसाखौ लायगोन आङो गाबोनो गथ'खौ बिफानो गालांनानै ओमफ्राय लायनो थांगोन आं फैसाखौ दे माथो खालामदों नोंलाय थु मैथास्रि हिनजावा माबा थास' बिबार खानो थिनदों आंखौ खें बुंगासिनो थास' बिबार एसे खायनाय होननानै बेनिखायनो फैबाय थास' बिबार खानो माथो थास' बिबारानो गैया मायो थास' बिबार खानो फैदो नोङो बा हिन्जावा बुंबानोखि थास' बिबार खानो फैनांगौ नोङो लासिंसिंनो फैयामोनलै सना माने खें गाख्रबबायानो थायो बेनिखायनो फैगारगारबाय आरो बेलेगाव नङाना जोंहानि बारियावनो माखौबासो आं खिजानि माबा माबि खामानि थिनबा मावनायानो नङा खोना मानो मावा सना नोंनोथ' आङो ओंखामबो दौना होगोन होगोनसो मायाबा ओरैनो बुंदों गावया बुङाखैलै मानो ओरैनो बुंलाबायनो आं नोंखौ कत' अनो गाबा आइ गाबा नै फिसाजोआ गाबबाय माथो देनाय होनबा दोनथ'नि नै गाबसो गारबाय दायो फन खालायगोन दे गाबा आइ बांबुलि गाबा दे जागोन दे फिसाजोबो सासे फ्रियावनो मोनफागोन माथो आङो ओइ बेसांसो खाखो थास' बिबारा थास' बिबारानो गैथारा माथो बेखौनो खानो थिनबाय थादो नोङो आंखौ हे थास' बिबार नुवाखैनो बैफोरलाय नुवाखै नोङो खाना अबाव बे बारनैसोल'खौनो खाबाय आरो बे बारनैसो थास' बिबारा सासेनोनो थोनाय नङा माथो बादुलाया खानो बानानै बिदि बुंथारदों आरो बारनैसोल' नङा माथो खाबालाय बुरजाखौनो मोनगोन माथो दंसाबसैयानो माथो माथो अबाव नुदों नोङो खायालाय आं खाला मानसिफ्रा आरो खाबाबो आयु माबायसि बादुलालै नोङो थास' बिबारल'खौनो खानो हाया आंहासो खादों होननानै मना लाबोलाय लांदोंमोन एसेबां जानो लुबैदोंबा नोंनो खायाखै मानो खाला आं बासिबाय खामानि दंलै आंहा जुमायबो संनो दङो नोङो थास' बिबारल'खौनो खानो हाया आरो मानसिया एसेबां जानो लुबैखादों मैयाबो नागिरबाय हाथायाव मोनाखै दिनैबो सकाव नागिरबाय फुङाव गैया मोनासै एसेबां जानो लुबैदोंबालाय खाना जा आं खालालै आंहा खामानि दंसोयो बा मा खामानि दंलै नोंहा दङ आरो आङो बेलेगाव थांनो नागिरदों बेलेगाव अबाव माला थांनो नागिरदों माबा आंनि लोगोलै माबा गुवाहाटियाव खामानि ओंखारदोंनो ओमफ्राय आंखौबो लिंहरदो आंबो थांनो सानदों मा गुवाहाटियाव खामानि मावनो थांनो नोंलाय माथो आंखौ बुंनानै थाङाखैमोन दिनैसो बुंबाय माथो दहाय फुङावसो खिन्थादों आंखौ नंमारगौना नंमारालै नंगौलै साला मैथास्रि सना मानो नङा जानोसि ओमफ्राय मालाथो थांनो नागिरदों दाथ' आंखौ समफोरनो लिंदों मा गाबोन सानसेल'सै माथो फैसा जगार खालामनाय आंनो एसे बा आसरित मोनदों दे आं नोंखौ सिगांनिफ्रायनो आं कत' खामानि मावनो थांनो होबाय थायोमोन नाथाय नोङो थांनायानो थाङामोन एबारलाय मा गोसो जाखो नोंहा खामानि मावनो थांनो आंनि मैथास्रि सना नोंनि सायाव बेसांथ' जाबाय थानो देनाय आङो एबार आंबो एसे आरजिनानै नोंनो जाहोनोसै नङाबा हिनजावनि सायावलाय बेसां जाबाय थानो नङा होमबा सना इस दासो नोंहा गोसोआव नांदों आरो ओंलै मैथास्रि सना बेसांथ' बेखार थाबाय थानो नङा होमबा गरसे गरनै आरजिनोसै आरो आंहाबो दे बिदि सानदोंबालाय मोजाङानो ओइ नोङो मबाइलखौ नुदों आं एसेबां नागिरबाय मबाइलखौनो नागिरना मोनाखै आइखौ फन खालामनो नागिरदोंमोन आङो मबाइल माबा टिउबवेलावनो नुदोंमोन माथो आङो दं खोनादे गावआ मोजाङै नायाखै होमबा दङ खोना दे बेखौनो नुवाखै आङो दे बादुला सारा थास' बिबारखौ खायानो नोङो आंनो खानोसै दे खा ओमफ्राय गोथावै संदे ना गोरान होलायनानै जागोन दे खानो हले हाया जानोखौबा हले सिगां गोसोखांदों
जाना एसे बेलेग जायोना ओमफ्राय ओइ मैथासि सना फैसाया आंनो एसे जगार खालाम दै फैसायालाय एसे दङ र' आंनियाव मैगं फानै फानै जमायना दोनदोंमोन आङो 5,000सो दङ नामा इबा आंनो हर दे बे 5,000खौ आंनो हर दे आङो खामानि मावनो थांबाथ' मेल्ला फैसा मोनखागोन ना मास मोनसेयावनो 12,000 15,000 थाखा मोनगोन दे 15,000 मोनाबाबोथ' 12,000बाबो मोनगोन ना 12,000 मोनबा 10,000आनो आं नोंनो हरगोन ओमफ्राय आङो 2,000 लाखिगोन आरो ओमफ्राय 10,000 खिनिखौ नोंनो हरबाय थागोन आरो आंहा मास मोनसेयावनो हरबाय थागोन माने माहा हरबाय थागोन आरो नोङो जेबो टेनसन खालायनाङा 5,000खौ नोङो आंनो हरबानो जाबाय दे जागोन दे थांनानै मोजाङै खामानि मावहैबानो जाबाय मोजाङै मावा आङो गाज्रियै मावगोन आरो मोजाङैथ' मावबाय थागोन आरो हेगारो आंहा थफ्ला थफ्लि बोनोनो थांसै जिफोरखौ थां दासो गियान फैदों बिनिया बाप दैसो लोंनो फैदोंमोन आं दैबो लोंनो होआ माखौ एसेबां गाबनो ओंखारो गाबाहाय बिफा थाख्लाया लाबासो गाबगागोन खोनाहाय बिफायाबो फैयाखैना फैनो टाइम जाथ'वाखै आंनि आइसनाया गाबा दे गाबा गोदान आफा मोनसिगोन नोङो आइ गाबनाङा मोनथिबायना आयुहाय रखरा गोदान आफा मोनसिगोन होननायखाय सिरि थाबाय माथो गाबगाबाय आयु आंनि आइसनाया आफा गोदान मोनसिगोन नोङो जोंफोर साननैनि उनावनो आफा गोदानजों थांसिगोन नोंसा बोराय आफाजों थाबाय थाला जांगिलाया खम मोनगोन ना आंनि आइ बांबुलिखौ बै फाफि बाजिगाय बैथासिनियाथ' गथ'आनो गैखाया गथ' सासेखौनो होनो हायाखै बाजिगायखौ साला माखौबा लाखिबाय थादो गथ'बो सासेबो होनो हाया माबो हाया बेफोरबायदि हिनजावखौनो सोरबा लाखिबाय थायो आरो होखारना हरनांगौ बेखौ मैथास्रिखौ आंनि थाख्ला बोराय हौवाजोंसो समायगौमोन जांगिलाजों समायथारा साहस गैया फास गैयानो गाबोनथ' आङो गयस्रि आयंनियाव थांगोनलै ओमफ्राय आइ बांबुलिखौथ' आङो लांफानो हानाय नङा बिफाजोंनो गालांनांगोन गाबोन नोङो नोंसा आफाजों थालांदे आङो गयस्रि आबैलानाव थांगोन फैसा लायनो थांगोन आं फैसा नोंसा आफानिफ्राय खावै 1 लाख थाखासो जमायबाय आङो ओमफ्राय नोंसा नोमफा गोदानजों खारखुमानोसै आरो गाबोन समफोर आइसना हेलौ मोस्रोम ना मायो नेर्सोन आदा आङो मोस्रोम मा खालामदों नोङो आङो ओरैनो जिरायना दङ र' ओमफ्राय नोंसा बिबारि आब'लाय आब'नो होनाय बिबारि आब'आ गैया गामियाव थांदों गामियाव थांदों नामा मालाथो थांनाय एसे गोबाव जाबाय नों थाङाखै गामियाव ओहो आं थाङाखै ओमफ्राय ओंखाम ओंख्रि मा संबाय संबाय र' आंनो संदों दिनै ओमफ्राय नोंसा बिबारि आब'आलाय ओरैनो थांदों ना मायबा खामानि दङ गामियाव जेबो खामानि गैया लुदुमि आब' लानाव थांदों दे होमबा नोंसा आब'आ फैबाथाय आंखौ फन खालामदोंमोन होनना बुंबानो जाबाय दे दे जागोन दे ओमफ्राय नोंलाय माथो खालामदों आंबो दङ ओरैनो जिरायनानैनो ओमफ्राय नोंनिया खबरफोरा मोजांबा मोजांथ' दे दे अब्लालाय लाखिथ'नोसै दे दे जागोन दे आंजों नेर्सोना रायज्लायनोनो नागिरा आं खबर सोंदों आंनि खबरखौ सोंनोनो थाङासै खबरखौथ' सोंनो हायोमोन ना आं सोङाबा बेलेग आङो गावनि खबरखौ सोंबाय गावआ आंनि खबरखौ सोंनोनो थाङासै खालि बिबारि आब'खौल' नागिरो बिबारि आब'निया मालाय मोजां मोननायानो दङ बेखौनो नागिरबाय थायो आंजों एसे रायज्लायबाबोथ' जायोना आंखौ मालाय फसायनोनो थाङा आंखौ फसायबासो आंजों रायज्लायगौमोन आंसो सिरि फसायखोमायो नेर्सोनखौ रायज्लायनोबो लुबैयो नाथाय आंखौ फाथाखौनो होआ मालाय खालि बिबारि आब'खौसो नागिरबाय थायो आंखौलाय अबाव फसायनो गोसोम बन्दी साइस गैया मालाय बिबारि आब'आ आरो आंनिसाय एसे गुफुरसिन ना मालाय साइससिनबो बेनिखायनो
बेखौनो फसायो आरो बयबो आंखौ आरो रावबो फसायनो नागिरा गरमथार मोनबाय गामियाव थांना फैनानै नोंखौ नेर्सोना फन खालामदोंमोन मानोबा आंलाय मा मिथिगौ मानोबा फन खालामदोंमोन आरो नोंबो आब' नोंना मोजां मोननाय दंखायो मोजां मोननाय थाखानानैबो बेजों रायज्लायबाय थानाङा फोजोंसार गुमैजों मोनथिबा आरो हामा मोनलाय जागोन बेखौनो मानो हामा मोनलाबायनो जोंथ' रायज्लायबाय थायाना रायज्लायबाय थाया माथो रायज्लायनाय खोनाबाय थायो आङो है नङालै मोसो माबा आङो रायज्लायनानै थाङा बेजों बारा रायज्लायाबाबोथ' सम सम रायज्लायोना बेखौनो दानो मोनथिबा फोजोंसार गुमैया आरो नोंखौ गाज्रि मोनगोन ना दा नेर्सोना आंखौ फन हरो आं आरो रिसिभ खालामाबाबो गाज्रि मोनगोन ना बेनिखायनो आरो रिसिभ खालामो आरो आंथ' सानसेबो फन हरग्रोआ बेनो फनबो हरा एसएमएसबो हरग्रोआ गावगायासो हरग्रोबाय थायो बारा रायज्लायबाय थानाङा नोङो नेर्सोनजों है रायज्लायालै दा फन हरबाथायथ' एसेबाबो रायज्लायनांगोन ना नङाबा गाज्रि मोनगोन जेबो गाज्रि मोना दे सम मोनाखै होनना बुंबानो जाबाय आरोलै मालाबा ओरैनो रिप्लाय हरबानो जाबाय मेसेजफोराव आरो नोङोथ' बिनि फनखौ बिदिनो रिसिभ खालामबाय थाबा आरो मेसेज रिप्लाय हरबाय थाबा बियो चान्स मोनलांगोन ना हरबाय थानो आं आरो गाज्रि मोनजानो गिनानैसो हरो हरबाय थानांला नोङो जागोनलै जागोन आइ बांबले नोङो नोंसा आफाजों थाथ' दे आङो गयस्रिया बेलायाव थांना फैनि हा मानोथ' थांनो नागिरदों गयस्रि आयं लानायावलाय माबा गयस्रि आयंआ गोसाथार लोमजादोंनो आङो दहायसो खबर मोनदों एसे नायना फैनि र' आं थाब फैगोन दे आइ बांबुलिखौ लांफानो हागौमोन खोना माथो नोङो दा आरो गाइखेर उखैबा आङो मा दौगोन देनाय उखैया दे आं दानो फैगोन थांनायाव आधा घन्टा फैनायाव आधा घन्टा ओमफ्राय ओजों 1 घन्टासो थागोन 2 घन्टा खमसे खम 2 घन्टानि उनावनो फैगोन दे आङो दे थाब फै नङाबा आइ बांबुलिया उखैगोन ना जागोन दे मोनथिगौ आङो बुंबाय थानाङा ओमफ्राय माबा दे आङो ओंखाम जाना फैया ओंखामफोरा संना दोन आइ बांबुलिखौ लानानै आं बोरै ओंखाम संनोलै आयु मानो हाया जानो फुथुना दोनबानो जाबाय आरोलै फुथुना दोनबालाय थायोआनो माथो गाबा थागोन ना थाया ना गाबगोनसोबा गाबबा मा जागोन देनाय गाबबाथाय बानानै संबानो जाबाय आरो बानो हानाय जाथ'वाखै दे आइ बांबुलिखौ गोरलैद्राय दासो मास 2 जाबाय जेबो नङा दे बाजायो मास 2बाबो जेबो नङा आं कटक मानसिफोरखौ बानाय नुयो है आं गियोलै आं बाया एसेबां गोरलै गथ'खौ बाया है माइबासो जागोन दे थै मा खालामा आङो जेबो मोनथिलाय थांसै आङो दे थाब फै फैगोन बेखौनो बुंबाय थानाङा 2 घन्टानि उनावनो फैगोन आं आरो आइ बांबुलिखौ मोजाङै नायदे जागोन थां नोङो थाब फै ओमफाय आइ बांबुलि आफादो थाथ' दे आं दसेनो फैगोन आबै गयस्रिया लोमजादोंनो एसे नायना फैनि र' दे थां लो आंनि आइजोना एसेबां गोरलै गथ'खौनो बानो होदों दै बासाबालै आङो फाग्ला मोनदों आरो एसेबां गोरलै गथ'खौ बानो नो आंनि आइजोना बांबुलि लो